आं खर' मोनबाय बे जिउआव खर' जानो अबस्थाया नायलाय गाइस ब्रिटिश फंबायनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय जाहैबाय नै हाथायजों हेलौ गाइस महाय थांनो नागिरदों गौराङाव गौराङाव थांनो नागिरदों आबिर गेलेहैनो आबिर थांगासिनो गाइस होमबालाय जों दा गौराङाव लोगो मोनसिगोन जोङो गौरां मोनहैसैमोन ओमफ्राय नै हासुदों बयबो हासुदों ओरैबो हासुगासिनो गाइस हासुनायल' हनै Wow! Beautiful! जों दा गौरां थांफिनसै बे मा गामि होनोमोनलाय बेखौ फरेस्ट अफिस खाथिना बियो ओरै जों दा गौरां थांफिनसै गाइस नायलांबाय थादो होमबा दा गौराङाव लोगो मोनहैसिगोन ये आं फुन जाथ'वा ना ओमफ्राय र' ब्रिटिश फंबायनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय जाहैबाय नै हाथायजों मानसिया सा खनद्रा साइज सानैबो एकदम कालारा एखे जायो बेना नाङाखैना थानाया कालार गैयाथ' लागायफैलायबाय गोमोहरलाय गैला गोमोखौ आं खर' मोनबाय बे जिउआव खर' जानो होननाय गैला अबस्थायानो गैला दारि हथारदों नोङो हवाखैलै हथारदों दारि हवाखै हसिजोबनो आयु हांगारसो फुनदों खोमा दारियानो गैया दारि अबस्थाया नायलाय गाइस जालि नुबायना वेलकाम टु माय चेनेल अबस्था Hey guys, लावदों बे सालिनि इउटुब चेनेलाव बरायबाय आरोना आङो गाज्रि नुखाबाय साफ्रोसो सालिनि इउटुब चेनेलाव जालाय आनलायखो आं गोआ होबायलै Hello guys. Hello guys. जाबायलै दे सिफुं नोंसिना दे माथोलै माथो मोखांखौल' हाथायखौ दिखाय सोर होफैदों औ होनबाय फसायनानै जि फुनबाय दाय माबायदि मोनदों नोंथां फुनजानानै दुलुरदों आयै नै एबार फट' खेबजानो नागिरदों आसोलबो दंफैयो फट' खेबसै फट' खेबजोबनांगौ मानिला एबार गाज्रि बोरैबा नुथारबायलै गाखोहोदलाबाय थायो लाइफआव लुजाबायसो दिनै हलिजों जाबजों माने ब्रिटि फंबायनि न'आव माने एसे हाबदेरनाय जाबाय आरोना सन्देरलानाय जाबाय ओमफ्राय फंबाया नायदो नायजाखाया बाजै रिया नुनाय नुखायोना जाला मिथिबाय औ जाला माने माबादि मोखाङा मोनसेबो जाला माने गाज्रि नुजोब्बाय जाला होनबा खोथाया आलादा थाङोना माने जायो होनब्रा ओरैसै मोखाङासो जाला माने दासो फैदों दे बियो आंबो दासो फैनाया बारा जों दहायनो फैदों थामारबायना मथा मथि नायजाला नै जेबो नायजाला मथा मथि फंबायनि मबाइल सिङाव हाबबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम माने बे जागायबाय थासिगोन एबार सुरु खालामबाय एबार बेनिफ्रायनो लानानै नैबे गौरां फारिखौ लानानै ओरै समायना साइडथिंथ' नायजाया ओरै मा दंथाय ओरै कापोल्स नुलाबायदां बेथ' बेबस्था गाज्रि आरोना खिन्थु आं केमेरा एंगेलखौ ओरै लाला जेल खानायाव गाइस जेल खानायाव आयौ खानाया नै गाइस ओरै खिथुथिं जेल खाना बायरानिफ्राय नाहरगासिनो गाइस बिसोर ओरैजाय ओमफ्राय जों दा लावथि थांनो होन्दों आरोना ओमफ्राय लावथि थांनो हागौ थिग गैया लावथि थाङोबा दा खोन्थासै लावथि थांनायखौ थाङाबो जानांगौ थिग गैया मिथिबाय गाइस होमबालाय थाथ'दो बेसिम गौरांना बेयावनो जोब्बाय जोङो दा लावथि थांनो होननाया थाङासै माबायाव फैबाय आलांगियाव सासे लोगोखौ दोनबोदों नै ओमफ्राय दा गौरांथि थांफिनसै गौरांथि थांफिनसै गाइस नायलांबाय थादो मोनसेयाथ' नायजाखाला नै
बिसिना बांद्राय फुनाखै जाला मोनसेबो नायलांबाय थादो होमबा बिदिखौ गाइस दा र' मा मा नुलाङो अफाय थांनाय जामारो मायो जायखिजाया गौरां थांनो नागिरदों ओमफ्राय मिन्थिथ'ला आरोना दा अफाय थांनाय जामारो दा नुगोन आरो सहैबा दे होमबालाय गाइस Hello guys, जेराव थांनाय जायासै guys, पुलिसजों होसोजानानै हाय औ मानोथो आबिर होमबा ओमफ्राय जों नै दा पाटगावआव दङ पाटगावआव ना पाटगाव दंफैयो गाइस माबा पुलिसजों होसोजानानै ओरै बिसमुरिजों थांनाया पुलिसजों होसोजादों बेंस' जानानै ओमफ्राय ओरै पाटगावजों गिदिंना फैफिनबाय पाटगावजों थांसिङो ओमफ्राय ब्लगखौ बेयावनो फोजोबसैलै जायासै मोजाङै नायलांबाय थादो हेपि हलिडे ओरै लुना दं ब्लगखौ बेयावनो फोजोबसै गाइस होमबालाय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो ओमफ्राय हेपि हलि बयनिसिमबो हेपि हलि गाइस गुड नाइट गाइस न' मोनफैबाय गाइस न' नायजाला नै खानाय थानाय दुगैनानै उन्दुनोसै आं नायजाला बोरैबा जाजोब्बाय नै बिखा थिखा फुनजोबदों बोरैबा नायलाय दासो नायदों नोङो नायलाय गाज्रि फुनजा हरबायलै दिनै गैला आं ओरैफाय नै नायग्राया गथ'खौ लोगो मोनफैलायबाय फाग्लि गथ'खौ दङ नै नोंबो गेलेदोंमोन गाज्रि गोसोम सोम माबानि फुनजोबदों गोसोम आयौ होमबालाय गाइस उदोमजों सौख्ला जादों दुगैनानै उन्दुसां गाइस गुड नाइट बाय